खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ एक्चुअली गोबावानो जाबाय भिडिअ हगाराखैमोन जोंहा फिसालाना एग्जाम जागासिनो दङमोन ओंखायनो भिडिअखौ खालामथ'वाखैमोन एग्जामा जोब्बाय मोजाङैनो थांबाय ओंखायनो भिडिअ खालामनो सानबाय आरो एसे गोबावसिन मानिबो जाबाय नोंथांमोना टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जे दिनैनि भिडिअआ जोंनि साबस्क्राइबार श' खालामनायनि जोंनि साबस्क्राइबारनि जोंनो मोननैसो नोंथांमोनजों खोथा सावरायनि आरोना दिनै नोंलाय मा खुलुमबाय लोगोफोर एग्जाम दंमोन आंनिया फरिखा दंमोन बेखायनो फैनो हायाखैमोन नार्सारि क्लासाव दासो एग्जाम जादोंथ' एग्जामखौ गारनाथ' फैनो हायाना एसे बाय लिरबाय आं देखाबायना दाखालि साननैसो भिडिअ खालामबाय थाना जोङो माखाङा एसे बेबायदिमोन दा एकदम खावलाय ओंखारफैदो मानसिफोरा एग्जाम दङमोन जबाय थाबाय थान्दायाव जयै फराय एसे बरिं जाबाय खर'आनो गुदुं जाबाय आंनिया फरायनानै मेदामाबो फैयो ए फर एपेल बि फर बल सि फर केट नार्सारियाव फरायनाय गथ' नालाय एग्जाम थानायखाय फैनो हायाखैमोन बेखायनो निमाहा बिनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम बाय मोजां जादों एग्जामा नों आंनि सलाय गस्लाया मानो हमदो आंनि गस्ला डिजाइन होननाय नङा ध्याना फटकेलायबाय नोंथांमोना सोंगासिनोमोन जा चेनेलखौ माला खुलिनायमोन फार्स्ट जोंहा चेनेल खुलिनाया 7 माहायानो जाबाय न 7 माह माने लकडाउन जिता स्टार्टिं 7 माह जाबायबा एप्रिलनिफ्राय खुलिदो आरो एप्रिल मेनिफ्राय खुलिदो जोंहा 7 माह जाबाय साबस्क्राइबारा जोंना 1K माला जानाय नोंथांमोना सोंगासिनोमोन आरोना जोंना 1K आ जोंना 2 मान्थ थानानैनो जादों न 2 मान्थावनो जादोंमोन 1K जादों 1K निफ्राय 5K जानायाव बहुत स्पीड माने बारा टाइम नांदिया आरो मानोना जानि बुरैखौ आङो देलाय होनाय मोनसे भिडिअ होदों ओमफ्राय भाइरेल जाबाय आरो बे मोनसे भिडिअ भाइरेल जादों 1K जाखांनायनि उनावबो माने भिउवार्सफोरा एसे खमानो फैयोमोन आरोना आंनि जे जोंनि दहायनो बुंखाबाय जे जोंनि मेकआप जोंनि बिबांखौ मेकआप खालामनायनि भिडिअआ जोंना भाइरेल जानाय बायदि जादों आरो एसे मानो होनबा बे मोनसे भिडिअखौ 89% मानसिया वाट्सएपआव शेयार खालामदो आरोना बयबो फसायदो बे मोनसे भिडिअखौ बे मोनसेनिफ्रायनो मानसिफोरा जोंखौ फल' खालामै जों नै दा लासिबो बयबो फल' खालामगासिनो जोंनि भिडिअखौ मोजां कमेन्टस हरो आरो तामुलपुरनि आगै सासे आरोना बियो सानसे आंनि बे मोनसे मेकआपनि भिडिअखौ नायनानै आंखौ कमेन्ट खालामदो आरोना जे आब' नोंसोरनि मोजां भिडिअखौ नायनानै मोजां नांदो नोंथांफोर जोंनि खाथिनिनो होननानै बिराद मोजां बुंनानै माने आं नोंसोरनि भिडिअखौ शेयार खालामगोन बयबो नायथों बयबो सोलोंथों बेफोरबायदि बुंनानै माने बे आगैया आंनि भिडिअखौ शेयार खालामदो आरोना बे मेकआपनिखौ ओमफ्राय आरो जोंनि रङियानिनो सासे दङ रङियानिबो सासे आगै सासे दङ बेबो जोंनि भिडिअखौ शेयार खालामदो आरोना आरो बे रङियानि आगैया आंखौ शेयार खालामनानै सानफ्रोमबो बुङोमोन आब' आं नोंनि भिडिअखौ 2-3 मानसिनो शेयार खालामदो साबस्क्राइबार बारिदोना साबस्क्राइबार मोनदोना होननानै बेफोरबायदि बिराद सापर्ट मोनदो आरो आं होननानै मोनसे चेनेलखौ खुलिनायाव बे आगै सानैखौ आङो गोसोनिफ्राय साबायखर बुंनो सानो बे माने आं बिराद आंनि मोनसे चेनेलखौ खुलिनायाव जों जास्ट ओरैनो खुलिदोंमोन आरोना बेयावनो मानसिफोरनि बिराद सापर्ट मोनदो जेब्ला जोंना 1K जादोंमोन ओमफ्राय जोंना साबस्क्राइबारा स्टप जाखायाखै आरो जोंना कन्टिनिउलि लांगासिनो थादों जेब्ला 6,000 जेब्ला जादोंमोन 6,000 जानायाव साबस्क्राइबारा होमबानिया जोंहा द्रप थादों मानो होनबा जोंहा भिडिअखौ हगाराखैमोन मानो होनबा बेफोराव साबस्क्राइबारनिबो जेबो माबा गैया भिडिअनि लोगोआवसो खोथाया फैयो आरोना नों जेसेबां भिडिअ हगारगोन एसेबांनो साबस्क्राइबारा बारिगोन नोंथांमोनाथ' मिथिखायो बयहाबो जे जोंहा भिडिअखौ टाइमलि लाबोआ मालाबा 10 दिन नार्सारिनि एग्जाम मालाबा नङा बेथ' नै दासो जाबायना मा थोदलायाबा बेयावबो भिडिअ बनाया मालाबा गस्ला मोनाबा नांलायना बुदलायना बेयावबो भिडिअ बनाया आरो जोंनि बर' मानसिफोरा ना बुंनायनि कारणे किसुमाना गाज्रि मोननो हागौ मावाना बायदिलै दैयाव मावानाखौ सिनायोना किसुमाना जोंनि भाषाखौ बुजि मोनैया दा बुजि मोननाय नङा मावानाफोरा जेरैबायदि दैनि धाराव इथि ज' थाङो बिदि जोंनि मानसियाबो थारमाने सोरबा मायबा मोनसे भिडिअ नुबा गिर खालामलायबाय
Nina bisa ke follow खालामलायबाय साननैसो बिनि उनाव इसानिया दोद इसानिया मोजां नङा बेलेग सासेया बुंलायगोन रेकमेन्ड खालामगोन माला उमुगलानि भिडिअ मोजां इदि आरो ज' खालामलायबाय मावा नाबायदि आरो दा गोदान जिथु गथ'फोर फरायफुनाय बिनानावमु बिसोरो इउटिउबफोराव बारा एनि टाइम नांथाबबाय थाना जुदि टेलेन्ट दोङोबा मायबा मोनसे जुदि टेलेन्ट दोङोबा खोन्थिनो हायोबा इउटिउब एकाउन्ट खुलिना ला क्रिएट खालामना ला आरो गावनि टेलेन्ट दिन्थि आरो फेमास जा आरो जायफ्रा गथ'नियाव टेलेन्ट गैया जेरैबायदि जोंफोर जेबो टेलेन्ट गैया जोंथ' ब्लगसो खुलिना लादो थ' ब्लग खुलिनानै बेकार टाइम स्पेन्ड खालामनाङा मोजां फरायना गोजौआव थांनायनि उनाव बहुत टाइम मोनगोन बेफोरबायदि थ' फाल्तु बहुत आजिखालि इउटिउब चेनेल खुलिसोदो साननैसो खुलियो टर्म्स एन्ड कन्डिशन फल' खालामनो हाया बिनि उनाव पुरा जाया आरो कपिराइट गोलैयो माबा गोलैयो आर्नबो खालामनो हाया बिथिबो थाङा फरायनायफ्रा एसे नस्थ' जायो मोजां फराय बहुत साकरि मोनगोन जोंनियाथ' मा दा बड'लेण्ड बर'फोरनिया बिटिआर मोनबायना बिटिआर मोनबायबा आरो बहुत बिदिनो बड'लेण्डबो मोननाय आसा दोङो इन फिउचार मोनबा आरो बहुत साकरि मोनगोन बेखायनो फराय मोजां गियान ला आरो गियान लाबाथाय माने मोजां फरायबा साकरि मोननो आखा दंखायो जोंनिया बिटिआर जाबाय नालाय बा बड'लेण्डबो जाबाथाय आरो साकरि मोनगोन जोंनि बर' हारिनि गथ'फोरा फराया मालाय हारिनि गथ'फोरासो माला फरायसोयो बिसोरसो मालाय हारिनि मानसियासो साकरि लाजोबगोन उनाव जोंनि बड'लेण्डआवबो बेखायनो बर' गथ'फोरा मोजांखे फराय जानला मोनला गिदिंबाय थानाङा सिख्लाफोरनि धान्दाव बारा थानाङा दुस्थ' जाजोब्बाय बिराद मानसिफोरा थेंक इउ बयखौबो आं माने बिराद मोजां मोनदों आरो आंनि एक्चुअलि 10K दाखालिनो जादों खै तारिखै जादोंमोनलै आं तारिखखौ बावबाय र' 10K जानाया जादों 15 तारिख खालि 10K जादों 15 तारिख 15 तारिखनिफ्राय 15 डिसेम्बरनिफ्रायनो नै आगैया गाखरबाय दोङो 10K जाबाय भिडिअ बनायनो आं समय मोनाखैमोन दहायनो बुंखाबाय नार्सारिनि एग्जाम दंमोन फर एप्रिल बि4 बल लिरनांगौ बम्बे लिरफ्लांना फैबाय साला बबेयाव थांदोंमोन आं थ' 10K साबसक्राइबार जाबाय बयखौबो गोसोनिफ्राय साबायखर जेसेबां जोंनि 10K साबसक्राइबार जेसेबां दोङो बा जोंनि जेसेबां भिउवार्स दोङो बयखौबो गोसोनिफ्राय बहुत जों गोसो सिंनिफ्राय धन्यबाद होदो खुलुमनाय जासिहरो जोंफोरखौ नायनायनि कारणे जानि भिडिअखौ नायनायनि कारणे लाइक एन्ड कमेन्ट सब्सक्राइब खालामनायनि कारणे लोगोसेयावनो मालायनोबो शेयार खालामनायनि कारणे मोजां कमेन्ट हरनायनि कारणे बहुत धन्यबाद होनाय थाबाय आरो नोंथांमोननि बोलोआवनो एसे नोंथांमोना जेरै मोजां कमेन्ट होयोना आंनिया नार्सारिनि एग्जाम थाबाबो A4 B4 बल ना लिरनायनि लोगोआवनो आं भिडिअखौ नायनो बिराद लुगैयो आरो दा बनायबाय बिनि गेजेरावनो एसे टाइम दिहुनना बन्द'आबो हेथेना दं बिराद गोदोर गन्थंबाबो हाङानो पासआनो जाया दा नांथाबायादो इमान गोदोर हल खमसे खम गगा मोनबाबो हां लानो हानांगोन ना आंनिया मानो थाङा खिथारा गन्थंआव नांथाना थाबाय दोङो गगा मोनदो थ' ध्यान लाखि बाहेराव बारा गिदिंबाय थाना बुरिया बाहेराव बिराद गिदिंनो ओंखारबाय थायो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबलानोसै नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनसिगोन थान्दा बिराद गोजोन्थों कम्बल जोमना गोजोन्थों रायजोफोर 10K सब्सक्राइबर हो गया बहुत खुश हुआ है 10K 900K जाना थाफिनबाय 1000 खम जाफिनबाय नोंनि खुगा नांमारगोन दा दोन